ओ गाबोन UPPL हानजानिफ्राय जोंनि क'क्राझाराव गोजोन आरो जौगानायनि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानिफ्राय लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा फैनानै बेयाव बाहागो लाफैगोन। बे जोंनि जे हानजा सुरनाय हाबाफारि बे हाबाफारिया फुंनि 9 रिंगानिफ्राय जागोन। गिबियावनो बेवहाय रायजो राजाफोरखौ सिगाङाव बिबुंथि लाखिगोन जोंनि हानजानि आफादगिरि एबा बिटिआरनि चिफ मानगोनां मुस्रि प्रमद बर'। आथिखालाव गोबां बायदिसिना बाथ्राफोरखौ माखासे बेरेखा हानजा अपोजिशन पार्टिफ्रा रायजो राजाफोरनि सिगाङाव नंखाय भाबै फोसावबाय थादों। दा बेफोर बाथ्राफोरखौ लानानै रायजो राजाफोरनो गेबेङै फोरमायनांगौ दं होननानै जोङो सानो। आरो बिटिआर जे सरकार बे सरकारनिफ्राय आथिखालाव गोबां जौगालु हाबाफारिफोरखौ लागासिनो दङ आरो बे बाथ्राफोरखौ जों जाहाथे रायजोनो गेबेङै फोरमायनो हायो। बिटिआर ओनसोला जे गोजोन मोनसे थासारि फैबाय, जायनि थाखाय दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों जे क'क्राझाराव नेशनेल लेभेलनि बेबादि फुटबल जि बादायलायनाय बे बादायलायनाया जालांनो थांबाय। आरो बेबायदिनो बाक्सा जिल्लानि तामुलपुराव माखासे साननि सिगां ख'ख' नेशनेल लेभेलनि चेम्पियनशिप बेयाव जानानै थांबाय। आरो फैगौ जुलाइ दानाव 136 बोसोरनि गोजाम मोनसे डुरान्ड काप जे फुटबल टुर्नामेन्ट बेखौ जोंनि क'क्राझारावनो खुंनो थाखाय दिनै फुटबल फेडारेसना दिनै बेहाय आरोबाव बे खेलाखौ खालामनो थाखाय जोंनो खाबु होदों। दा बेफोरबायदि जोंनि जायगायाव जे गोजोन मोनसे थासारि फैबाय, बे थासारिफोरखौ जाहाथे जोङो रायजो राजाफोरनो फोरमायनो हायो बा रायजो राजाफ्रा जेन' बुजियो। थारैनो गमामायैनो बेरेखा हान्जाफोर बुंनाय बेफोरबायदि नङा। दिनै बिटिआरनि जे सरकार बे सरकारा जौगालुनाय जि हाबाफारि लादों बे बाथ्राफोरखौ जाहाथे मोजाङै मिथिनो मोनो। दिनै 50 फरायसाफोरखौ जायफ्रा मोजां फरायसा बेफोरखौ सायख'नानै दिनै दिल्लीयाव UPSCनि थाखाय कचिं होगासिनो दङ। दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों जे क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाव बेवहाय 50सा फरायसाफोर दोननाय जादोंमोन आरो बिसोरखौ इन्जिनियारिंनि एन्ट्रेन्सनि थाखाय बिसोरखौ कचिं होबाय थानाय जादोंमोन। दायो बिनिनो 28 फरायसाफ्रा IIT आव बिथांमोना सेलेक्सन जाबाय। आरोबाव नोंथांमोना नुदों जे बावैनो 50 फरायसाफोरखौ मेडिकेल एन्ट्रेन्सनि थाखाय क'क्राझाराव आरोबाव बेबायदि दोननानै दिनै बेबायदि फरायसाफोरखौ कचिं होनाय बेबायदि गोबां हाबाफारि लानानै दङ। थांनाय बोसोरनिफ्राय बेवहाय खन्थाइगिरि जथुम खालामदों। जे खन्थाइगिरि जथुमाव जोंनि हादरनिजों लोगोसे बायजो हादरनि मानसिफ्राबो फैनानै बेयाव बाहागो लाफैदोंमोन। बेनि उनाव देग्लायनि बे बोसोराव नोंथांमोना नुदों जे बेवहाय ड्रामा फेस्टिभेल जादों, जेराव नेपालनिफ्राय फैदोंमोन, जेराव श्रीलंकानिफ्राय फैदोंमोन। बेबायदि गुबुन गुबुन हादरनिफ्रायबो फैनानै बेयाव बाहागो लाफैदों। जोंनि हादरनिथ' दंखायो, खिन्थु बायजो हादरनिफ्रायबो दंफैयो। दा गमामायैनो जे जोंनि गेजेराव गोजोना फैबाय, बे बाथ्राफोरखौ बयबो नुगासिनो दङ। आरो दानि जोंनि जे बिटिआरनि जे सरकार प्रमद बर' दैदेननाय बिथांनि जे सरकार बे सरकारनि दिनाव गोबां जौगालु हाबाफारिफोरखौ मावबाय थादों। दा बेनिखायनो UPPL हानजानिफ्राय उदालगुरियाव बेबायदि हाबाफारिखौ लाखांबाय। एबार जोंनि क'क्राझाराव दा बे हाबाफारिखौनो गाबोन क'क्राझाराव फुंनि 9 रिंगानिफ्राय जों खालामगोन। 1 लाख जागोन होननानै जोङो सानदों। मानोना बेबायदि जोंनि जे हानजा बे हानजानि 3 टिम खालामदों। जिल्ला, ब्लक, प्राइमारि, बुथ कमिटिसिम गासिबो 3 टिम जानानै दं। आरो बेबायदि सुबुंफोर फैनायनि माखासे राहा लामाफोरखौबो खालामनो हादों। दा बेनिखायनो जों मिजिं थिदों गाज्रि बोथोरबाबो खिन्थु रायजो राजाफ्रा दसे समनि थाखाय बे माने जे रेलि जागोन बे रेलियाव बाहागो लाफैगोन होननानै जों मिजिं थिदों।